गोसो गोरबो जिउ होनानै रावनिबो गोसोजों दा गेले, नङाब्ला गोसो गोरबो जिउ गासैबो रोहो रोहो जोंनाय अराव खामग्लिलांजोबनो हागौ। नंखाय रादाय होनानै सोरनिबा जिउखौ दा थगाय, नङाब्ला नंखाय रादायानो सोरनिबा जिउखौ फोजोबस्रांनो हागौ। गावनि लाइफनि थाखाय सासेखौनो इसोर बायदि फुजि, अब्लासो थार मोजां मोनलायनायनि मुं थागोन। गाबनोबो ओंखारदों, माने आंनि बयफ्रेन्डखौ ओरैबायदि सिख'ला जोब्बाय आरोना, बेनिखायनो आं दुखु जादों। जाय बै मानसिफोरा आंनि बयफ्रेन्डखौ सेदों, अननानै प्लिज नोंसोरो बेबायदि खालामनाङा, मालायनि गोसोखौ सिफायनानै होनो नाङा। अननानै आङो बुङो आरोना, खामफ्लाय गंसेयाव जिराय, नामखौल' दाखारि। थेवब्लाबो नोंसोरो मिन्थिखाहैबाय जानो हागौ जे आं बुंदों बियो सैथो खोथाखौनो बुंदों आङो। बिदि माने आंनि गोसोखौ सिफायनो नाङा आरोना, बेबायदि सिख'नो नाङा। आंनि बयफ्रेन्डखौ मानो सिख'खो बेबायदि, गोसोआ दुखु जायोना। दासान्दि ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानाय बब'यस आरो जेनिया ब्रह्म, बिनि गेजेराव आरो सासे ओंखारबावदों, जायनि मुङानो जादों रंजाली नार्जारी। बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों बब'यसजों गारजाबाय, बब'यसआ गुबुनजों सेजाबाय होननानै बिथाङा जोबोरै गाबै गाबै होननानै फोरमायदों। दा लोगोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फुल खिथिगोन लोगोफोर, नोंथांमोना थारैनो बे रंजाली नार्जारीया बब'यसजों गारजाबाय नामा? बे भिडिअखौ जोबजासिमल' नायलां। बिथाङा रंजाली नार्जारीखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो जानो हागौ। बिथांनि इउटुब चेनेलनि मुङानो जादों आर.एन. क्रिएशन। नोंथांमोना बिथांनि नैबे फुल भिडिअखौ नायनानै लाहैथां। बिथांनि इउटुब चेनेलानो जादों आर.एन. क्रिएशन। नैबे चेनेलाव थांनानै बिथांनि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। थारैनो बियो बब'यसजों गारजाबाय नामा आरो बब'यसआ गुबुन सिख्लाजों सेजाबाय नामा? नैबे भिडिअखौ नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो। आं जोबनायाव बेखौसो बुंनो सानो लोगोफोर, बिथां रंजाली नार्जारीया बे भिडिअखौ प्रेंकसो बानायदों होननानै भिडिअनि जोबनायाव बुंनानै होदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै गालांदो। आं नोंथांमोनखौहाय थगायनाय बायदि जालायबायना। नोंथांमोना बिराद सिरियास सानदों जानो हागौ। आङो माने बेबायदि ब्रेकआप जायाखै, आं रावबो बयफ्रेन्डजों बेबायदि गारजायाखै। सरि दे लोगोफोर, नोंथांमोनखौ प्रेंक खालामनायनि थाखाय। आं प्रेंकसो खालामदोंमोन नोंथांमोनखौ, आं बेबायदि गारजायाखै लोगोफोर। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ। बिथां आर.एन. क्रिएशन एबा रंजाली नार्जारीया बुंनानै होदों बे भिडिअखौ प्रेंकसो खालामदों होननानै। लोगोफोर, बिथाङा थगायदोंसो। बेनिखायनो लोगोफोर, बियो बुंदों रावबो बयफ्रेन्डजों गारजायाखै होननानै। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअआ बेनोसैमोन, लाइक खालामदो। नोंथांमोना नैबे थाम्बनेइलाव नुनाय ट्रेलारखौ दासिमहालागै फुल नायनानै लायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे ट्रेलारखौ नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि टाइटेलानो जादों बायग्लिनाय गोसो। नोंथांमोना बिथांमोननि नैबे ट्रेलारखौ नायनो थाखाय जेखाय प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होआखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेटखौ मोनफिनगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे ट्रेलारखौल' नायनानै लाहैग्रोदो। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों, नोंथांमोना थांनानै नायहैदो। लोगोफोर, नोंथांमोना बयबो दाखा जोमै बर' मुभिखौ बयबो नायखाबाय जानो हागौ। दा बिथांमोना बे भिडिअनि मिउजिक भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमबो नायाखैब्ला नैबे भिडिअआ नायनानै लादो। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मनालिसा, लिंसार, बिग्राय। नोंथांमोना बिथांनि एस.बि.सि.नि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे भिडिअखौ बिथांमोना दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिदिब्ला लोगोफोर, बे भिडिअआ बेखिनियानोसै, लाइक खालामदो।